मानसि सानैखौ जोङो मेघालयआव मोनफैबाय नानिमोन नोंसोरखौ मैदोम बसुमतारी नागिरना मोनफैना मोनफैयाखै मोनफैदों औ मा जायगायाव मोनफैनाय नोंसोरखौ मेघालय ना नोंसोर माब्ला खारनायमोन मैया फैदोंमोन जोङो मैया फैदोंमोन ना औ ओमफ्राय नोंसोरो दिनै हमजाबाय नङा होमबा रायजो राजा जोंहा जराबाद मोनफैबाय फैयै फैयै दायो शिलं फारसे दावखोसिगोन मैदोमा मादै खारनानै दंफैयो होननायखौ नोंथांमोना फोथाया आरो बेलेगफ्रा साननो हागौ मैदोमा खामानि मावा नङा होमबा नै दा नैबे जराबाद ओरैजाय थांबाय जोंहा जरहाट शिबसागर थांबाय दायो जों लासिगोन राइट साइडआवहाय थांबाय दोङो दायो मेघालय एन्ड शिलं बे लामायानो थांबाय दोङो दायो नैबेनो जाहैबाय शिलं लामा मेघालय दा मादैया हाबखोमानानै दं बहा हाबगोन टेनसन गैया नै मैदोमा अन दा वे सिबगासिनो थांगासिनो दङ टेनसन गैया बबेहाय खारखोमानो बाबु मेघालयानो जा शिलंआनो जा बबेबा अरुणाचलानो जा सिक्किमानो जा दार्जिलिंआनो जा बेंगलरानो जा हायद्राबादानो जा होनखाबाय मादै जाय खारग्रा गोसो जादों आङो नोंसोरखौ सिगिहरखायो आजिखालि थाखोमानो हाया दरखार गैया बेलेग हौवा लाना खारनो बा बेलेगनि खोथायाव गोजावनानै गावनि हौवाजोंनो मोजां संसार जा आंखादों मानोना नैबे मैदोम थानायाव मिथिबायना बासिनाय नङा आंखादों आङो दा थांबाय दङ नाय मादैखौ हमगोन हमनानै देखायगोन मिथिबाय देखायनो सेस्था खालामगोन आरो किसुमान माने गार्जेननि माबा थायो नालाय प्रब्लेम थायो नालाय ओंखायनो देखायनो हाया होमबाबो सेस्था खालामगोन देखायनो थांबाय रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ जोंनि गारियावनो दं दायो सानै आइजो नङा होमबा आं मोखांखौ देखाया मानो होनोबा प्रब्लेम जायो नङा होमबा मान सनमाननि खोथा दङ आं दा देखाया मोखांखौ दायो जों मोनबाय मानसि सानैखौ जोङो मेघालयआव मोनफैबाय नानिमोन नोंसोरखौ मैदोम बसुमतारी नागिरना मोनफैना मोनफैयाखै मोनफैदों औ मा जायगायाव मोनफैनाय नोंसोरखौ मेघालय ना नोंसोर माब्ला खारनायमोन मैया फैदोंमोन ना औ ओमफ्राय नोंसोरो दिनै हमजाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा बिथांजोमोनहा सिमान जाबाय मैया फैदोंमोन बिसोरो मैया खारबोदोंमोन नाथाय दिनै आंनाव लगे कमप्लेन फैदों लगे जोङो मेघालयआवहाय मोनसे जायगायावहाय बिथांमोनखौ उद्धार खालामनाय जाबाय आरो दा आं मोखांखौ देखाया आं होनदोंमोन ना रायजो राजा नोंथांमोन नोंसोरखौ आं नागिरनाबाबो देखायगोन होनना बुंदोंमोन ना फाइनालि जों नागिरबाय जों मोनखायो जोङो टेनसन गैया जेरावखि खना खनला थाया मानो आं होनदों ना अरुणाचल जा शिलं जा जेरावखि थाया मानो जों नागिर दिहुनखायो दा मोनबाय रायजो राजा नोंथांमोन दा न'खराव थांना मोजां संसार जाहैगोन ना नोंसोरो जाहैगोन जोङो गावसोर मोजाङै माबानानै जाहैबा आरो जितु जोंखौ माबा मोनसे खालामनांगौबा नायबाय जों मा जायो जोंनि गोसो बियो औ दा नोंसोरो बेखौ हौवाजों रायलायनानै जों फिफाबाबो गिया जों रावखौबो दा जों हौवाजों रायलायना समाधान खालामना हरसिगोन दे नानि दे दे जाबाय जुदि हौवाया माबा मोनसे खालामनांगौबा थैनानै थाखागोन बेखौ सोरनि हामा इदि नङा नानि ना दा नोंसोरो मोजांसो संसार जानांगौ खोनाबाय बेसो जों बुजायनांगोन ना नोंनि हौवाखौबो दे